जनिमा मोसाहारि आं बिथांखौ खावलायहरनो सानो जाहाथे नोंथाङा गावनि फिसाखौ गोसोखांनानै थाबैनो फैफिनगोन। नोंथांनि फिसाया एसेबांखिनि गाबै गाबै बुंदों नोंथांखौ खावलायहरदों जाहाथे नोंथाङा थाबैनो फैफिनगोन आरो लोगोसेयैनो आं बेखौनो खावलायनो सानो नोंहा गुबुन हौवाजों संसार जाबावनो गोसोखौ नोङो मोजां दासान। गुबुनजों आरो संसार जाबावनाया गोरलै बाथ्रा नङा। नों गावखौनो साननांगोन, नों गावखौनो बुजिनांगोन। आं बेनिखायनो नोंखौ खावलायहरनो सानो नों जाहाथे थाबैनो न'आव फैफिनगोन गावनि फिसाखौ गोसोखांनानै। नों दा खोनाबाय नुबाय नोंनि गथ'आ बेसेबांखिनि नोंनि थाखाय गाबदों आरो गाबदों, नाथाय नों गैयैनिफ्रायनो जेब्ला नोंनि गथ'आ जानाय लोंनाय गोजोनै जालांदों आरो नोंनि हासबेन्डआबो नोंनि हासबेन्ड खोमथा मोसाहारि बिथाङाबो माखासे खावलायहरदों आरो गाबहरदों जाहाथे नोंखौ न'आव फैफिनगोनखौ आसा खालामो। आं बे खोथिखौनो बुंनो सानो बिथांमोननि गामिया थानाया मसलपुर गोलैयो। पस्ट अफिस दिहिरा, गामि सिब्रुबारि, पिन 781372 जाहाथे बिथांखौ नोंथांमोना बहाबाफोर नुयोब्ला जाहाथे कल खालामहरगोन, फोरमायहरगोन 8822469906 8822469906 जाहाथे नोंथांमोना थाबैनो बिथांखौ आं बे खोनसेखौ खावलायहरनो सानो जोंनि बर' समाजनि बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैखौबो आं खावलायहरनो सानो जाहाथे नोंथांमोना खोमथा मोसाहारिनि बिसि जनिमा मोसाहारिखौ बहाबाफोर नुयोब्ला आं स्क्रिनाव फट'खौ खानानै दोनदों जाहाथे नोंथांमोना नुयोब्ला थाबैनो बिथांखौ खोन्थाहरगोन। आरो लोगोसेयैनो बिथांखौ जायगा लानानै थांनाय फुजा बसुमतारी, बिथाङा चिरां डिस्ट्रिक्टनि, नाथाय बिथांखौबो नोंथांमोना बहाबाफोर नुयोब्ला थाबैनो कल खालामनानै खिन्थाहरगोन आरो फोरमायहरगोन जाहाथे जनिमा मोसाहारि बिथाङा सानै गथ'नि बिमा आरो बिथाङा गावनि हौवानिफ्राय माखासे रां रुफाखौ लानानै थांदों जाहाथे बिथांखौ नोंथांमोना बहाबाफोर नुयोब्ला थाबैनो नोंथांमोना फोरमायहरगोनखौ आं आसा खालामो।